खुलुमबाय स्टुडियोआव उदांस्रि मुसाहारि बीटीसी सरकारनि मोनसे जौगाखां खामानि आस्राबारि बिसदिसनि सिङाव थानाय रुनिकाटा गामियाव गोदानै अन्थाइ खाम्फा बेखेवदों। नंगौ चिरां जिल्ला आस्राबारि बिसदिसनि सिङाव थानाय रुनिकाटा गामिनि रायजोफोरनि थांलाय फैलाय सुबिदानि थाखाय बीटीसी सरकारनिफ्राय दोंसे लामा लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवना होदों। लोगोसे थाखानाय बाथौ मन्दिरनि जौगानायनि खामानि मावफुंनो थाखायबो थांखि लायो होनना फोरमायदों एमएलए नान्दलाल मगर बिथाङा। दिनैनि बे अन्थाइ खाम्फा बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लायो बीटीसी सरकारनि एमएलए नान्दलाल मगर आरो 14 नं चिरांदुवार बियाबनि एमएलए खाम्फा बरगयारी लोगोसे 14 नं चिरांदुवार ब्लक बीपीएफनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना। बेजों लोगोसे बे हाबाफारिखौ मावफुंनायनि उनाव खौरांगिरिनि सिगाङाव एमएलए नान्दलाल मगर बिथाङा मा फोरमायखो आबुङै खोनासंना लादो। बाथौ थानसालि हाबनाय लामाल' नङा, लामा लोगोसे जोंनि बे बाथौ थानसालिखौबो जों गोदानै एकदम रुनिकाटा हिसाबै जोङो गोजाननिफ्राय फैनाय मानसिफोरखौ बेरायनो फैब्ला बेखौ नुवाबालानो थाङा माने आफसोस थानाय बायदि जों बानायनो नागिरदों। दा ओरैबायदि जोङो कल्पना खालामदों जाहाथे जोंनि भटिं चिरांदुवार हिसाबै लोगोसे जोंनि रुनिकाटानि थाखाय बेयो मोजां खौरां। दा जोङो साननाय हिसाबै जोङो प्लेनिं खालामगासिनो दङ आरो अलरेडि आंनि जा हायो प्रायरिटि लिस्टआव बेवहाय बेसेबां फान्ड होनो हायो बेखौ जों अलरेडि सिन्था खालामनानै दा बेखौ थाबनो इलेक्सन जोंनि एसेम्बलि इलेक्सन बायनायनि लोगो लोगो बे खामानिखौ जों आराम्भ खालामनो सानदों। सार नोंथांमोना जेसेबांनाखि जे अन्थाइ खाम्फा गायसनदों बेखौ इउजि ब्रह्म बिथांमोननि सरकारनि समावसो जाखानाय माखासे खामानिफोर बेखौसो नोंथांमोना फिथा खेबस'दों हास'दों होननानै बेबायदि बाथ्रा बुंदों। पिरियडखौ नायबानो जायोना, खामानिनि पिरियडखौ नायबानो जायो। गावसोरनि सरकारा 25आवनो जोब्बायमोन, दा 26नि खोथाखौ रायलायबा मारै जानो। दा मिथिनांगौ गावबा सिनियर जोंनि बीटीसीनि मन्थ्रि आरो बेफोर खोथाफोरखौ जुदि रिपिट खालायोब्ला एसे लाजिथाव बाथ्रा। बबे पिरियडआव मा जादों जायाखै बे बुस्थुखौ गावसोर नायनांगौ। आरो आं सानो माननीय जोंना बीटीसीनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव दा बीटीसीआव बिराद रेपिड डेभेलपमेन्ट जागासिनो दङ। दा बेखौसो जोङो ज' जानानै बोरै जोङो डेभेलपमेन्टखौ लाबोनो हायो बेखौसो जों सिन्था खालामनांगौ। आं बेखौसो सानो। दा ओरैनो बखिनानै लाब गैया। आरो एबार जोंहा बीटीसीआव 15था सिटआवनो जोङो बीपीएफ जों देरहागोन। जोङो अलरेडि रेडि, जोंखौ अननाय पाब्लिकफ्राबो जोंनो भट होनो रेडि। आरो बीटीसी हिसाबै जोङो 15था एमएलएल' नङा, सरकार दानाय लगे लगे जों नङाबाबो 7 केबिनेट मिनिस्टार जों लाबोनो जोङो बोलो होगासिनो दङ। दा बेनिखायनो जों खावलायो 7 मिनिस्टार मोननाय मिनिङा मा, जोंनो बीटीसी डेभेलपमेन्टनि थाखाय 7 मिनिस्टार मोनोब्ला जोङो डेभेलपमेन्टनि पेकेज फान्ड बायदिसिना बुस्थुफोरखौ जोङो मोननो हागोन बेखौ जों सानदों। बेखौनो जों खावलायो जाहाथे रायजो राजाफ्रा भुल खालामागासिनो बीपीएफनो आरो खनसे बाव भट होनानै नांगोलसिनाव भट होनानै जोङो 15था सिटआवनो जोङो बीपीएफ हिसाबै देरहानायनि बेबस्था खालामनांसिगौ, बेखौनो आं खावलायो। बिजाथिया सोर जागोन नोंथांमोननि बे पार्टिनिफ्राय? बेथ' हाइकमान्डनि आखायाव दङ। ओरैनोबा जोङो हाइलाइटआव नुबाय थादों 3, 4नि नामफोरखौ जोङो नुबाय थादों। जोंनि CWC PMB मिटिङाव जोङो सावरायगोन। मोजांसो मोजां, जोंना खुनु माबा गैया, कन्ट्रभारसि गैया टिकेट लानानै। हाइकमान्ड जोंनि माननीय चिफ सारा जायखौ बुङो बेखौनो जोङो भट होनो बा बे लिडारखौ लानानै जोङो मावनो रेडि। बीसीडीसीनि मासिगिरि बिथांमोनखौ अरुण'दयनि जि स्किम बेनिफिसियारिफोरनि मुं दानदों होननानै थांनाय समफोराव एसे आइजोफोरा दावराव जादों सार। मोनजोबगोन जायफ्राना नामा दा गैला बा दाननाय जों खोनादों, जोंबो खोनादों, बहाबा एसे थानो हागौ, बिसोरखौबो जों ज' लानानै होजोबगोन जोङो। केन्डिडेटनि लिस्टखौ माला होगोन? केन्डिडेट लिस्टखौ जोङो इलेक्सन डिक्लेयार जानाय लगे लगेनो जोङो बेखौ होनाय बेबस्था खालामगोन। एमएलए इलेक्सनाव बबे हानजाजों बीपीएफ हिसाबै कन्टेस्ट जानो हागोन नोंथांमोननि साननाय? ओरैनोबाथ' जोंनि दा नुजानायावथ' जेबो रावबोनो गैया। मैया ना समफोर मैया नामा जोंनि एबसुनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' आदायाबो इउपिपिएलआव जइन जादों, जों नुदों। जाय हक बिथांखौ जोङो बेस्ट उइसेस होयो।
हायोब्ला बिपिएफआव फैबा बिराद साबसिनमोन इउपिपिएलआव हाबदों बोरैबा माबा जाबाय एसे असनमानसो जागोन नामा बायदि जों मोन्दों बिपिएफआव फैब्ला बिथांना बिराद मोजां जागौमोन आरोखि बेखौनो बुङो आरोखि एमसिसि लिस्टखौ आसाम सरकारा मालासिमाव फोसावगोन माखौ एमसिसि साननै सानथाम गेजेरावनो जानो हागौ दा बेथ' इलेक्सन कमिसनारनि मेटार जों जेबो एक्जेक्टलि दा बुंनो हाया दा इलेक्सन कमिसनार अफ आसाम दा बिथांमोना मारै बे बेबस्थाखौ लागोन जोंनि साननाय हिसाबै बा खोनानाय हिसाबै साननै सानथामनि गेजेरावनो होनाय बायदि जोङो मिथियो आरोखि दे थेंक इउ